लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन राजखान्थियारि हान्जाफ्रा गावबा गाव हान्जाखौ गोख्रों खालामनो नाजानायजों लोगोसे जयनिं हाबाफारि लाबोदों। बेबादि समावनो दिनै इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै इएम रन्जित बसुमतारीनि न'आव 14 नं चिरां दर आस्राबारि प्राइमारि बिपिएफ हान्जानि सा 11 गोख्रों सोद्रोमाफोरा इउपिपिएल हान्जायाव हाबो। बे जयनिं हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै इएम रन्जित बसुमतारीया खौरांगिरि मेल हांख्रायो आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनानै ओरैबादि बुङो। दिनै जोङो जुदि 14 नं चिरां दुवार बियाबनि बाथ्राखौ सानोब्ला रुनिखाताखौ बिपिएफनि मेइन दुर्ग होननानै बुङो, खरं होननानै बुङो। खिन्थु बे रुनिखातायाव दिनै बिपिएफनि जा सापर्टारफोर बियो लाथिख' जानो थांगासिनो दं। आं बुङा लाथिख' जाबाय होननानै थांगासिनो दङ। गतिके बावैसोनो रुनिखातायाव जोङो 700सा जयनिं खालामनायनि थाखाय प्रग्राम लादों आरो बे प्रग्रामखौ जोङो फुजानि सिगांनो लागोन आरो खाम्फानि न' सेरावनो लानाय जागोन। गतिके दिनैनि समाजाव सान्थि आरो जौगालु बे बाथ्राखौ लानानै 21st सेन्चुरिनि सुबुं हिसाबै गासैबो लुबैयो। जाय असान्तिनि राजा हाग्रामा महिलारि आरो बिनि सान्थ्रि गाहाय खाम्फा बरगयारि बिथांमोननि दैदेननायाव जाबायदि माने पलिटिकेलि लाभालाभनि थाखाय सोरबा सोरबाया ब्लाडसेड लाबोदोंमोन, कनफ्लिक्ट लाबोदोंमोन, बेफोरनिफ्राय उद्रायनाय मोननानै मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोनि जा खुंथाय राहा खान्थि बेखौ मोजां मोननानै दिनै दोलै नोगोरै फैगासिनो दं। अबयसे हाग्रामाया दा मोनसे जयनिं प्रग्राम देखायगासिनो दङ। मोनसे समाव बिपिएफखौ गिनानै बिटिसिनि मानसिफ्रा बिपिएफखौनो सापर्ट होजोबखादोंमोन। गतिके बै बिपिएफआनो बिपिएफआव जयनिं जानायनि खुनु मिनिं गैया, बेखौ जोङो प्रमान होनो हायो। मैया बाक्सानाव उदालगुरियाव मोनसे जायगायाव जयनिंनि मोनसे माबा हगारदों, नोंथांमोननि मिडियानिफ्रायनो ভিডিঅ' হগাৰদों আছামিসনা। মই বিপিএফ আছিলোঁ, মাজতে অলপমান মানে মিটিঙে কামে ওলাবলৈ সক্ষম হোৱা নাছিলোঁ, অসুবিধা থকাৰ কাৰণে আকৌ এবাৰ আজি মই বিপিএফত জইন হ'লোঁ होननानै बुङो। আকৌ एबार आरोबाव खेबसेबाव बिपिएफआवनो दंखायोमोन, माने मानसिफोरखौ देखायनो थाखाय बिपिएफआवनो जइन जाफिनदों होननानै। लासिं सिं बाथ्रा। मोनसे खोन्थाखोनाय, जेब्ला जोङो हाग्रानिफ्राय फैदोंमोन सिजफायार खालामनाय, एकर्ड खालामनाय गासिखौबो माबानानै, बे समाव नोंथांमोननि सांबादिकफ्रानो जोंखौ सोंदोंमोन जे नोंथांमोनखौ सोरबाया जर जबस्ति लाना फैदों नामा होननानै। आं बेवहाय थोंजों फिननाय होदोंमोन, मानसिखौ अन्थाइखौ थिखांना लाबोनो हागौ, खिन्थु मानसिखौ थिखांना लाबोनो हाया। दिनै मानसि, बे मानसिखौ जों खानानै दोननो हाया। सोरबाया थांनो गोसो जादोंबा बे थांखागोन आरो सोरबाया थांनो गोसो जायाखैबा बेखौ हाजारखि नाजाबाबो बेखौ लांनो हाखाया। गतिके गोसो जानाय मानसिया थांदों, बिथांमोना लांनो हायैनि थाखाय मानसिफोरजों फुस्लायबाबो थांजायैनि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों। बेफोरथ' अनला ओंख्रियाव आगान थायै रावफोरसो। बर'आव मोनसे बाथ्रा भाव दङ, मा होनो, सिंखावरि जोला। सिंखावरि जोलानि सल'खौ नोंथांमोना खोनादोंना खोनायाखैथाय? सिंखावरि जोलाया बिलो मोनसेयावनो थाया, बिलो सोलाय सोलाय बियो बारस्लायबाय थायो। आरो कास्टम बसुमतारी नामा, कास्टम बसुमतारीयाबो माथो सिंखावरि जोलासो। गतिके बेसेन गैयै बे सिंखावरि जोलानि रावखौ लानानै जोंनि बिटिसिनि मानसिफ्रा आबुं साबुं जानांगौनि गोनांथि गैया। समाज दानायाव आं नङा, आंखौथ' जेनेबा इउपिपिएल दोलोनि सासे दैदेनगिरि हिसाबै गुबुना गुबुन बाथ्रा बुंनानै माने बाहाना खालामदों होननानै बुंनो हागौ, खिन्थु बिसेसभाबे इन्टेलेक्सुवेलि स्टाडि खालामबाय। मोनसे समाव हाग्रामानि दैदेननायाव जौ जुवा ड्राग्स मेला 365 सानाव 365यानो मेला जायोमोन। 365 सानाव 365यावनो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआ बरबाद जानायखौ जों रेकर्ड दङ जोंनाव। गतिके दिनैनि सम आरो आगोलनि सम बेसेबां माने अख्रां आरो हाजों सोमोन्दो दङ, डिफारेन्स माने फारागथाय दङ। बेखौथ' जों बुंनांगौनि गोनांथि गैया, बेखौ समाजानो मिथिखादों। गतिके बिथांमोना हाजारखि कमप्लेन खालामदों,
जोंनि सायाव प्रपागान्डा खालामथों बिसोरनि प्रपेगेशना समाजनि गोरबोआवहाय थावरि गैलिया। साख्रि होनो हायाखै होनना बुंदों दिनैसिमाव। आं एनडिपि होननानै डाइरेक्ट बुंनो नागिरा। गासिबो ग्रेजुवेलि जालांगोन। 3 बोसोराव 1 बोसोरा अलरेडि कभिडआवनो थांखादों। 2 बोसोराव मा मावदों मा मावाखै जों बयबो मिथिखागौ। 852निख्रुइबो बांसिन टेट परिखा होनानै हाग्रामानि दिनाव पास जानानै लाइफखौ स्पइल खालामनाय मानसिफोरखौ जोङो दिनै साख्रि होनो हाबाय। 900निख्रुइबो बांसिन 1990 मायथाइनि OBB होननाय अपारेशन ब्लेकबर्डनि गेजेरजों साख्रि मोननाय मानसिफोर जायफ्रा दिनैसिम B5नि समाव पेमेन्ट मोननो हायाखैमोन। 900निख्रुइबो बांसिन मानसिनि साख्रिखौ जों दिनै रेगुलाराइज खालामबाय। गोबां एग्जाम्पल दङ जों बुंनांगौ जायोब्ला। मोनसे खोन्थाखौ जोङो नाय, जोङो माबोरै साख्रिखौ डाइरेक्टलि होनो हानो? हाग्रामाया UPPL दोलोनि सरकार दानाय लोगो लोगोनो जोंनि एकर्डनि एगेन्स्टै केस होबाय, नङा होमबा? आं केसफोरखौ बुंनि। जोंनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों जों जे साख्रि होनायनि मोनसे बेबस्था दङ काउन्सिलाव, बे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि एगेन्स्टै बिथांमोना हाइकर्टआव केस होबाय। हाइकर्टआव केस होनाय डेट सिन्थाय आंनाव दं। आं दा डेटाखौ लायाखै, नोंथांमोना नेयोब्ला आं दाबो हरनो हायो डेटाखौ। आंनाव डायरियाव दं, डायरिखौ लाफैनाय जायाखै। थांनाय जुन मासाव जोङो केसआव हाइकर्टआव देरहानो हाबाय। दा जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दानो थांगासिनो दङ। मानोना बेखौ दाखांबासो जों साख्रिखौ होनो हागोन। जोंनियाव 1100 पस्ट खालि दङ। 1100 पस्ट खालियावहाय मुंख्लं फेमिलिनो बेसेबां पार्सेन्ट जोङो होनो हागोन, जोंनि एक्स एनडिबि वार्कारफोरनो बेसेबां जोङो पार्सेन्ट होनो हागोन, एक्स आबसु वार्कारफोरनो लेखा गोनां सेंग्रा सिख्लाफोरनो बेसेबां पार्सेन्ट होनो हागोन, बेखौ जोङो दा स्टाडि खालामगासिनो दङ। हाग्रामाया गावसोरनो साख्रि दाहोनो हाथों होननानै केसबो होगोन आरो जोंखौ साख्रि होनो हायाखै होननानैबो बुंगोन। आं दहायनो बुंखांबाय, माने सिंखावरि जोलाया बेसेन गैया। बेयो जो नागिरनानै जेरै सिंखावरि जोलाया बिलो सोलायबाय थायो, थिग बेफोरबायदिनो कास्टमनि केरेक्टार। बेयो कास्टमार नागिरना गाव कास्टमार हिसाबै दिनै मोनसे हालामनिफ्राय मोनसे हालाम पार्टि सोलाय सोलाय दिनै समाजखौ गुबुंले खालामनो नागिरदों। गतिके मोनसे खोन्थाया स्पस्ट, 900निख्रुइबो बांसिन जोंनाव गावबुरा पस्ट दङ। बे गावबुरा पस्टखौ सरकारि खालामनो जों नाजागासिनो दङ। दाखालि 11टा केसखौ जोङो हाइकर्टआव देरहाबाय BPFनि एगेन्स्टै। दा आरो 3 बिथांमोना केस होबावदों। अब्लाबो बे 3खौबो जों बावैसोनो देरहानो थांगासिनो दङ आरो गावबुरा 900 पस्टखौबो जों दा क्लियार खालामनो थांगासिनो दङ। गतिके रायजो राजाफ्रा बेखौ मिथिया, बेखौ जों दिनै फकास खालामदों। दिनैनि दिनाव UPPL दोलोआ साख्रि होनो हायैनि गुबै जाहोनानो जादों हाग्रामाया साख्रि होनो दाहाथों, जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेखारैनो थाथों होननानै हाइकर्टआव केस होनाय, PIL होनाय। गणेश कछारिया मा केरेक्टारनि मानसि आंनिख्रुइ नोंथांमोना बांसिन मिथिगौ, मिथिबाय? गणेश कछारिया रामलीलानि मुङाव कृष्ण लीला जे खालामनो थाङोमोन, रेकर्ड दंथ' जोंनाव, दानो भाइरेल खालामनोबो हायो जोङो। आरो बेफोरबायदि मानसिया बर' हारिनि बबे मोनसे गुदि बिजौखौ लानानै दिनै समाजनि बाथ्रा बुंनो फैदों जोङो मिथिया। आं बेखौ पार्सनेलि एटेक खालामनो थाङाखैमोन। जोङो गणेश कछारि बायदि जोङो कृष्ण लीला खालामनो थाङा, नाटक खालामा। बिथाङा जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै बहुद नाटक खालामबोबाय। जौ लोङै लोङै गावनि चेम्बाराव सिनथाय, गावनि क्वार्टाराव सिनथाय, गाज्रि भाइरेल जानाया जोंनाव रेकर्ड दङ। गतिके गाज्रि आखलनि मानसिफ्रा गाज्रि राव बुंनायखौ बर' समाजा, बिटिआरनि समाजा खोनासङालै। बिथांखौ गिबियाव आङो बेस्ट अफ लाक जासिग्रोबाय, गाहाम हामलायथि जासिग्रोबाय। इसोरा बिथांनि गाहाम देहा, गुफुं देहाखौ जेब्लायबो नोजोर होबाय थाथों। बिथाङा सासे गाहाम बा मोजां बर' दैदेनगिरि। डेम'क्रेसियाव बयहाबो मोन्थाय दङ राजखान्थि गेलेनो बा राजखान्थियाव बाहागो लानो। बिथांनि देरहासारनायखौ आंबो लुबैयो, देरहाथों। खिन्थु मोनसे खोन्थाया सैथो, BPFआ
दिनैनि दिनाव देरहानायनि लामायाव गैला। टिकेट लानायनि सिगां आं खामफ्रा बरगयारि बिथांखौ खावलायदों, नोंथांनाव जा एसे एनै रां दंबावो बेखौ जिमायनानै रायजो जानो नाजादो। थाखाखौ गारनानै हाग्रामाजों बिट्रे खालामजा। मानोना आं दाखालिबो होनदों, हाग्रामाया गावनि राइट हेन्ड चन्दन ब्रह्मखौनो जुदि सिनायलाब्ला, गावनि राइट हेन्ड साफ्रोमबो BPF दैदेनगिरिखौनो सिनायलाब्ला, गावजों आगसि आगदा थानाय BLT लिडारफोरखौनो सिनायलाब्ला, गाबोन जेननानै जेब्ला खाम्फा बरगयारिया लाथिख' जागोन रांखान्थि बिथिङाव, बेखौबो बिथाङा जोगारखागोन, बे 100% कनफार्म। मानोना जिखुनु गावनि दायखौ एरायनो थाखाय जिखुनु माबाखौनो बियो माने रिपिट गाज्रि जोगारनो हायो। आंथ' दाखालिबो नोंथांमोननि मिडियायाव होनखादों, दिनै जुदि नोंथाङा हाग्रामाखौ सोङोब्ला बिआर फेरेंगाया नोंथांनि सायाव अजद दैखांदों जे नोंथांनि बिहावा 150 बिगानिख्रुइबो बांसिन रिजार्भ फरेस्टखौ धंस खालामनानै साहा बागान गायदों। बे साहा बागान गायनाय नोंथांनि बिहावनि सायाव UPPL दोलोआ दिनै सरकारा एक्सन लानो नागिरगासिनो दङ। होमब्ला नोंथाङा मा बुङो होननानै हाग्रामाखौ सोंबा बियो मा होनगोन मिथिबाय? थोद जाम्बा, आंहा बिहाव गैया, बे आंनि बिहाव नङा होनगोन। बे क्लियार। गतिके हाग्रामाया गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय जिखुनुखौनो मावनो हायो, जिखुनुखौनो बुंनो हायो।